आलाबो खिगिरोनो हायो बिदि खबर मोनासै नायलाना ना नायो बुंजोब्बाय 이번에 দেখ나 এই রাস্তাটা একদম ছিলাম kokrajhar KDSA wow bol खेला नायग्राफोरनि टिकेट दंग्राफ्रा हाउसफुल टिकेट दंग्राफ्रा नै टिकेट दंग्राफ्रा मोनाखै मानो नायला नुला होमबा जों गाबोन जों सिनसैब्रा र'लै खेबननो बेसे बुरजा जादों मानसिखौ बुंजोब्बाय नै मोननै जायगा होदों नामा बेयाव होदों ना आरो बाहेरायाव नायदो जेव आयौ मोनबाय अजय टिकेटआ आंनो नाङालै आंनो नाङा आं नाया मानो नांगौल' गाखोना नायगोन आङो आंबो नायला जौ गंसे लानानै नायबाय थानोसै मबाइलाव लाइभ टेलिकास्ट ओरैबायदि बिहिर जाबाय गासिबो लामायानो गैला हनै ब्लक जाजोब्बाय नांबावआ माबाया टावाराव 3000 टिकेट दंग्राफोर नै टावाराव गाखोनानै बायनानै टिकेटबाबो जों नायगौमोन अनलाइन बुकिंबाबो जाबायमोन ना जाबायमोन अनलाइननि 100 थाखा होबाबो जों नायगौमोन गाइसमोन अनलाइननि जों नायला खेला नुखाबाय नोंसोरो हाउसफुल जाबाय नै लामाफ्रा नायदो ब्लक जाजोब्बाय अजयदेबगाबो मोनासै बिस्रा आंबो फैफिनबायसो ओरैबो लामा नै ब्लक जोब गारि खि गारि ओरैबो ब्लक जोब नै लागा नायलालै जों खेला थांसै न'आव गाइसमोन